everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथांमोना बयबो मोजां दं। स' दिनै आं भिडिअ जेबो इम्पर्टेन्ट गैया। बे गारि गोजाम जामखौ जोंना आफा बिश्वकर्मा फुजानि गारि साफा खालामनाय बेखौनो आङो होनाय जागोन। लोगोसे बिदिनो एसे फुजा होनाय आरो गारि लहा लस्करफोरखौहाय बेल'नो। दा नोंथांमोना भिडिअखौ इन्जय खालामलांबाय थाबानो जाबाय।